थांनाय साननैसो सिगाङाव नुदों जे गोबां टिभि चेनेल, ससियेल मिडिया आरो माखासे पर्टेल चेनेलाव आंनि मुंखौ लानानै राजखान्थियारि माखासे निउस बा बेबायदि सरसा, बेबायदि परिबेसखौ आंबो नुदों। आरो मैया आरो दाख्लै आसामनि स्टेट बिजेपिनि प्रेसिडेन्ट दिलीप सइकिया बिथाङाबो मोननैसो बाथ्रा बिथाङा बुंदों। दा खोथाया स्पस्त जे दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो दिनैसिम दङ आरो जेब्लासिम एबसुआव थागोन, एबसुनि आदर्श, बड'फानि आदर्श थां आरो थांनानै थानो हो आरो बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे मिसन आरो जि अबजेक्टिभ बे कन्टिनिउ थागोन। आरो बे बेलायाव बायदिसिना सरसा मालाबा फैयो, खिन्थु दा जिहेथु बेबायदि थासारि जेबो गैया आरो बेखायनो आङो खावलायदों जे जि मोनसे परिबेस परिस्थितियाव पलिटिकेलि आरो पलिटिकेल सिनारिअ जि सरसा सोलिबाय थादों, बे सरसाजों आंहा थोंजोङै जेबो लोब्बा गैया। आरो बेखायनो थांनाय समफ्राव समाजनि, हारिनि, बिटिआरनि, आसामनि रायजो राजानि जौगानाय आरो सिबिनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला, मिरु, गुबुन गुबुन लेभेलनि दैदेनगिरिफ्रा, मावथिफ्रा गुबुन गुबुन हान्जायाव बा गुबुन गुबुन राजखान्थि फोथाराव खामानि मावहैदों। बेबायदि थासारि परिबेस परिस्थितिखौ नायनानै जिहेथु फैबाय थानाय 2022आव बिटिसि इलेक्सन दङ, 2026आव जिहेथु आसाम बिधान सभानि इलेक्सन दङ, बे बिटिसि आरो बिधान सभानि इलेक्सनखौ नोजोर बोनानै माखासे सरसा, माखासे परिबेस परिस्थिति बा सम्भाबनाखौ मिडियायाव बेबायदि आल'सना खालामनाया सोलिबाय थादों। आं बेखायनो खावलायदों जे जिखिनि बेयाव आल'सना, सम्भाबना बा परिबेस जाबाय, बेखिनिया थोजासे, बेनिख्रुइ आरो बांसिन बेबायदि सरसा खालामनांगौ दङ होननानै आं सानाखै। आरो गोबाङा गोबां बाथ्रा बुंगोन, माखासे वेल उइसारा माखासे खोथा बुंगोन। आरो बेखायनो माहारियारि आफादाव थानानै माहारिबाद, माहारिनि थांना थानाय, माहारिनि रैखाथि, माहारिनि सिनायथि, जातियताबाद, जाति सत्ताखौ लानानै जेब्लायबो जि समसिम आङो हाबा मावगोन, बेबायदि राजखान्थि परिबेस परिस्थितिखौ लानानै आङो जेबो सानथ'वाखै आरो साननांगौ गैया होननानै आं सानदों। उननि समाव मा जायो, उननि समाव मा थांखि लायो, बेखौ आङो रायजो राजानो फोरमायगोन। गोजोन्थों। थारमाने दिनैसिम माने जि ओंखारबाय थादों बेयो माने नंखाय, थारमाने दायो जों नुबाय आनसलिकता बादखौ थारमाने लोरबां खालामनो थाखाय बेयो नेसनेल लेभेलनि मोनसे पार्टिनि बेयो प्रपागेन्डा नामा? जेराव बायदिसिना लेभेलाव बेफोर सरसाया सोलियो। सरसाखौ खालामनायाव आङो खावलायनोल'सो हायो आरो रावखौबो आङो खुगाखौ मुथिनानै बन्द' खालामनो हाया। दा आं खावलायदों जे बेबायदि सरसाखौ दा खालाम, खारन आं माहारियारि आफादाव दङ। दा बेखायनो आङो नंखाय होननानैबो बुङा आरो सैथो होननानैबो बुङा। बेबायदि परिबेस परिस्थिति सरसाया गुबुन गुबुन समाव सोलियो, गोबां परिबेस परिस्थितिखौ लानानै जायो, जाहाथे बे सरसाफोरखौ आरो जाहाथे माने खालामथ'नाङा, बेखौसो आं खावलायदों। आरो जेब्लासिम आं एबसुआव दङ, एबसुनि हाबा मावलांगोन, एबसुनि आदर्शखौ लानानै हाबा मावलांगोन, बेखिनि खोथाखौनो आं फोरमायबाय। गोजोन्थों। फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। सोलोंथाइ बोसोर 2025-26नि थाखाय फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों गसाइगाव बिएड फरायसालिमाया। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव थानाय गसाइगाव बिएड फरायसालिमायाव दासान्दि बिए कर्सनि सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो। National assessment and accreditation council grade मोननो हानाय आरो इउनिभार्सिटि ग्रेन्टस कमिसननिफ्राय 2F आरो 12B status मोननो हानाय गसाइगाव बिएड कलेजाव बर', इंराजि, Asamiya, political science, education, economics आयदाफोरनि मुं थिसननायखौ लादों। गुन गोनां फोरोंथाइ होनायजों लोगोसेनो बे कलेजाव फरायसुला फरायसुलिफोरनि आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं आरो दानारि मासुला थानाय नङा। बेजों लोगोसेनो ST, SC, OBC आरो माइनरिटि फरायसाफोरनि थाखाय स्कलारशिपनि खाबुखौ बे कलेजाव मोनफागोन। जुदि नोंथाङा गसाइगाव बिएड फरायसालिमायाव बिए सेथि सेमिस्टारनि मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 8638077413, 9101125158 नङाब्ला 8135989631आव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन।